Hey लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो निउस लानानै फैदों। आसा खालाम नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनि। खौरांफोरा जाहैबाय जोंनि आसाम सरकारा इडुकेशननि सायाव बा सोलोंथाइनि सायाव जोबोद इम्पर्टेन्ट खोथाफोर फोसावदों, जेराव बैफोर खोथाफोरा बा बैफोर खौरांफोरा नोंथांमोननि गोसोखौबो जोबोद गोजोन होगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौबो खावलायखायो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो आरो बे गोजोननायखौ लायो। दानिया फैदो लोगोफोर जों बेनि सोमोन्दै फारि सावरायलांदोनि। दा गिबि खौराङा जाहैबाय extremely pleased to share Government of Assam has made all admissions from HS up to PG level, including medical, engineering, polytechnic for academic year 2020 to 21 absolutely free. Under stress due to COVID-19, this shall be big relief to families. All prospectus will be free. दा बेवहाय बुंनाय बादिब्ला जोंनि आसाम सरकारा जायफोर फरायसाफोरा हाई सेकेन्डारियाव एडमिशन लागोन, डिग्रीयाव एडमिशन लागोन बा मास्टार डिग्रीयाव एडमिशन लागोन, बिथांमोननि थाखाय बिथांमोननि जि एडमिशन बे एडमिशननि फिसखौ फ्रियावनो होनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावदों। स' बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मानोना बयबो मिथिखायो दा कर'ना भाइरासनि थाखाय गोबां नखरफोरानो इक'नमिकलि डाउन जालांनो हमदों, फैसा थाखा आर्जिनाया जोबोद खम जाबोनो हमदों। बेनि थाखायनो जोंनो बे आसाम सरकारा बेफोर सुबिदाखौ होनाय जादों। स' बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां सुबिदा। नोंथांमोनाबो नोंथांमोननि लुबैनाय कलेजफोराव नांगौ बायदि एडमिशन लानो हानायनि सुबिदाखौ मोननो हागोन। आरो लोगोसे मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे जोंनि दायो प्राइभेट कलेजफोराबो आगोल समाव जेरैबायदि एडमिशन फिसखौ लादोंमोन, बे एडमिशन फिसाबो एसे खम जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोनाबो नोंथांमोननि लुबैनाय बायदि प्राइभेट कलेजफोरावबो नोंथांमोना एडमिशन लानो हानायनि सुबिदाखौ गोरलैयैनो मोननो हागोन। दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय Under Anandaram Boro Award, students with distinction and star marks in HSLC exams are rewarded with a computer every year. This year, instead of laptop, they shall get raised 20,000 in their bank accounts in DBT mode. They are free to purchase computers of their choice. दा बेवहाय बुंनाय बादिब्ला जोंनि आसाम सरकारा साफ्रोम फरायसानो जायफोर फरायसाफोरा डिस्टिंक्शन बा स्टार मोनो बिथांमोननो एभ्रि इयार आनन्दराम बर' एवार्ड होनाय जायोमोन, जेराव लेपटप होनाय जायोमोन। नाथाय देग्लाय बे बोसोराव लेपटपनि सोलाय साफ्रोम फरायसानो जायफोर फरायसाफोरा डिस्टिंक्शन बा स्टार मोनदों बिथांमोननो लेपटपनि सोलाय 20,000 रां डाइरेक्ट बेंकनि जोहै ट्रेन्सफार खालामनो हागोन होननानै जोंनि आसाम सरकारा फोरमायदों। आरो लोगोसे बिथांमोना बुंबावदों जे बे 20,000खौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि गोसो बायदि लेपटपफोरखौ बायना लानो हागोन होननानै बिथांमोना बुंथिबावदों। दा बे बेंक एकाउन्टखौ माबादि होनांगौ माबादि होनाङा बेखौ लासैनो बिथांमोना फोसावगोन आरो लोगोसे नोंथांमोना गावबा गावनि फरायसालिनि गेजेरजोंबो बेनि सोमोन्दै गोरलैनो मिथिनो हागोन। नेक्स्ट खोथाया जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम हेज डिसाइडेड टु अफार रेगुलार पे स्केल along with all other benefits including service up to 60 years to 29,701 teachers working under SSA. Also 11,260 state pool teachers working under SSA with fixed salary and 5,243 contractual teachers working in various high schools withdraw equivalent pay, service tenure and leave enhancement at par with their counterparts in state government. बेवहाय फोरमायनाय बादिब्ला जोंनि आसाम सरकारा जायफोर फोरोंगिरिफ्रा सर्व शिक्षा अभियाननि आन्दाराव खामानि मावगासिनो दङ फोरोंगिरि हिसाबै, दा बिथांमोना 60 बोसोर बैसोसिम नांगौ बायदि सेलारिखौ मोननो हागोन आरो लोगोसे बेजों लोगोसे सेलारिजों लोगोसे एक्सट्रा जि बेनिफिट्स मोननो गोनां बे मोननो गोनांफोरखौबो मोनजोबगोन होननानै बिथांमोना फोसावदों। आरो लोगोसे जायफोर फोरोंगिरिफ्रा दायो कन्ट्रेक्चुअल हिसाबै खामानि मावगासिनो दङ फरायसालिफोराव, दा बिथांमोनाबो नांगौ बायदि जि सुबिदा बे सुबिदाखौबो मोननो हागोन होननानै बिथांमोना फोसावदों। दा नेक्स्ट जोबथि मोनसे खौरांखौ बिथांमोना होबावदों, बे जाहैबाय We are pleased to launch a unique program Vidyadan which shall serve as a platform for anyone to donate knowledge on any subject. This shall be hosted as e-content for children of class 1 to 12 to ensure continuity of quality learning across the country.
दा बेवहाय बुंनाय बादिब्ला जोंनि आसाम सरकारा विद्यादान मुंनि मोनसे प्रग्रामखौ लन्च खालामदों जेराव बे प्रग्रामनि जोहै साफ्रोम क्लास 1 निफ्राय क्लास 12 सिम फरायनाय फरायसाफोरा नांगौ बादि सोलोंथाइखौ बे एप्सनिफ्राय लानो हागोन होननानै बिथांमोना बुंथिदों आरो लोगोसे बुंथिबावदों जायफोर माबा मोनसे नलेज शेयार खालामनो लुबैदोंब्ला माबा मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव बाथ्रा बुंनो लुबैदोंब्ला बा क्लास 1 निफ्राय क्लास 12 नि फरायसाफोरनि नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनो थाखाय नोंथांमोना माबा मोनसे नलेज शेयार खालामनो लुबैदोंब्ला बे विद्यादान प्रग्रामनि जोहै नोंथांमोना शेयार खालामनो हागोन होननानै बिथांमोना बुंथिदों। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।